हेलौ लोगोफोर, खुलुमबाय लोगोफोर, नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। नै दिनै जोङो बाबुमोनाव बेरायनो थांनो नागिरदों, भिडिअ बानायलांनो सानदों। नायलांदो जोंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम। से बेरायनानै गैला गोलोमनानै नायजाला। दे हाय होनहरदो दे। हाय, वेलकाम बेक। Welcome my channel. बाबुमोनाव थांनो देलायदों, दसे देलायनानै दसे बेलासिनि समाव बेरायहैनोसै। बिमा बिफा साथामबो ज' बेरायहैनो नागिरदों, दसे थांनानै फैनोसै। खालायाबा जायो सोरबासो आरो मबेजों गावजों हा माखौ ओमफ्राय टावेलखौ मानि थाखाय लादों होनसै? मटर साइकेल सालायनाया सोरबा टावेल लायो नामा? नै दानिया जाग्रा एसे लांनो नागिरदों, मिस्थि एसे लानानै थांसै। लोगोजों बेरायनो थांनाय, मा लांबावनो, गरम दिन जानो लुबैयो नालाय, दाना मिस्थि लानानै थांसै एसे। भुजियाखौ लानोसै। भुजिया पेकेट একটা দিবি। ঠান্ডাखौ লাदो, ঠান্डा मोनसे लादो, एकदम ঠান্ডाथारखौ बिदि। मामि थान्दायालाय थान्दा एकदम थान्दाखौसो लानांगौ।
नै दानिया आंनिया टफि गैयामोन नालाय डाबल फैनाय टफि गैयैनि बाबुमोननि न' लांगोना हाबनोसैयावसो पुलिसफोरजों हमजाफैबाय। दानिया बोराया रायलायनो थांदों दा मा खालामो हगारो ना हगारा बेसेबां फाइन लायो नायसै। फैयै मोना फैबाय दानिया बाबुमोनाव थानायखौ आङो भिडिअ खालामबाय थायाखिसै डाइरेक्ट न'आवनो सफैनायखौहाय भिडिअ खालामनाय जाबाय। नै सफैबाय फिसाजो मेंजोब्बायनो उन्दुनो ओंखारनाय बायदि देखायफ्लाबाय।